दिनै जोंहा गोबां जाहोन दङ इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ नागारनायनि जाहोनखौ आं गुदियावनो जों सासे एक्स एनडिपि जानानै आङो एसे जोंनि माखासे थांनाय गोलाव सम नांनायनि बेलायाव एसे जारिमिनखौ आं एसे बुंफुनो थांनाय जिनाखि जोंहा 2027 जानुवारि जिथुनाखि जोंहा बिटिआर पिस एग्रिमेन्ट जादोंमोन बे एग्रिमेन्टनि गेजेरजों जिथुनाखि गोलाव सम एनडिपिआ स्ट्रागल खालामनायनि गेजेरजों बे एग्रिमेन्टआ जादोंमोन दा बे स्ट्रागल खालामनायाव जोंहा गोबां एनडिपिनि बिर जोहोलाव-जोहोलावजोफोर जोंहा दिनै रुंसारि जालांनो गोनां जादोंमोन बै रुंसारि जालांनाय जिथुनाखि एनडिपिनि बिर जोहोलाव-जोहोलावजोफोर बिथांमोननि थै आरो जिउनि बेसेनाव थांनाय 2020 नि 27 जानुवारि जिथुनाखि जा पिस एग्रिमेन्ट जादों बिटिआर पिस एग्रिमेन्ट दा बे एग्रिमेन्टनि गेजेरजों जिथुनाखि जोंनि एक्स एनडिपिफोरनि जिथुनाखि जोंहा प्रायरिटिफोर दंमोन बैफोर प्रायरिटिफोरखौ जोङो बे 5 बोसोर इउपिपिएल सरकार सालायनायाव जों दिनैनि थारिखआव मोनफुंनो हायाखै जाहोना बेनो दिनै जोंहा भारत सरकारनिफ्राय जिथुनाखि जोंहा एककालि दान हिसाबै 4 लाख मोननांगौ दंमोन दिनै बैफोर रिहेबिलिटेसनखौबो दिनैनि थारिखआव जों मोनफुंजोबनो हायाखै आरो जिथुनाखि भिक्टिमाइज नटिस जालांनाय बिर जोहोलाव-जोहोलावजोफोर जोंहा भारत सरकारनिफ्राय जिथुनाखि ए ग्रेसिया 5 लाख करि दंमोन दिनै बैफोर रांफोरखौबो जों मोनफुंजोबनो हायाखै दिनै बेफोर नोजोरखौ बे बिथिंखौ जों नोजोर बोनानै दिनैनि थारिखआव जोङो एसे गोलाव स्ट्रागल खालामनायनि गेजेराव बे बिटिआर पिस एग्रिमेन्टखौ मोनफुंनायनि गेजेरावबो जोङो जोंनि नांनायनि जिथु बिनिमय जिथुनाखि प्रायरिटि बेफोरखौ मोनफुंनो हायैयाव जों दिनै इउपिपिएल दोलोनिफ्राय जोङो दिनै गोजान जाबोदों आरो दिनैनि थारिखआव जोङो बिपिएफ दोलोआवनो जोङो जयेन जानो थाखाय खौसेयैनो जोङो दोंसे लामाजों आगान सुरनानै जों आवगायबोदों जौगानायनि थाखाय माबायदि हाबा मावलांनो थाखाय दिनैनि थारिखआव जोङो बेखौनो नुदों बिपिएफ दोलोनि जिथु मुरबि चिफ हाग्रामा महिलारि सार जिथुनाखि बिथाङा मोनसे ससियेल मिडियानि गेजेरजों मोनसे कमिटमेन्ट होदों जिथु जेलाव थानाय फाउन्डार रन्जन दैमारि सार लोगोसे बिथांजों लोगोसे थाफानाय बिर जोहोलावफोर बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय जिथुनाखि ससियेल मिडियानि गेजेरजों जे कमिटमेन्टखौ होदों बे कमिटमेन्टखौ जोङो मोनसे बिश्वास खालामनानै सैथोनो बे मोगथां महर मोनगोन होननानै बा उदां अख्राङाव लाबोनो हागोन होननानै जों बेखौ नोजोर बोनानै दिनै आवगायबोदों दिनै गोबां जाहोन दं जों दिनै एक्स एनडिपि जानानै जों दिनै गैयाव 40 जनसो जों दिनै जयेन जादों दिनै बिटिआर सरकाराव जोङो मानि थाखाय फैदोंबा जों गोबां माखासे जोंनि मोननो गोनां जे सुबिदा एक्स एनडिपिनि बे सुबिदाखौ जों दिनैसिम मोनबोआखै गोबां जोंनि एक्स एनडिपिआ गोबां दुखु खस्थ'आव गोलैना दं जों गैयाबाबो 15 इयार्स जों मदद होबाय इउपिपिएल गभर्नमेन्टखौ दिनै नाथाय जोंनि मोननांगौ गोबां जाहोनफोरखौ होबोआखै जोंखौ दिनै गोबां नासयना दोनबोदों इउपिपिएल गभर्नमेन्टआ आरो जोंनि दैदेनगिरि लिडारफ्राबो जोंखौ मदद खालामाखै जोंनि मानसिफ्रा गोबां गोदाव सोराव जानानै दङ बेनिखायनो जों दिनै माने बिपिएफ सरकारखौ मदद होनानै फैनाय जादों आरो जोङो हाग्रामा सरकार दैदेननाय बे बिपिएफ सरकारखौ मोजां मोनदों मानो होनबा बिथाङा गोबां लाइमोनफोरनि थाखाय माखासे सुबिदा होबोदों आरो बिथांनि सरकाराव गोबां लाइमोनफ्रा सुबिदा मोनदों आरो जोङो दिनै मानि थाखाय फैदों होनबा जोङो एक्स एनडिपि जानानै माखासे जोंनि मोननो गोनां सुबिदाखौ मोनाखै आरो जोंनि गोबां एक्स एनडिपिफ्रा दिनै सोरबा टट' सालायना जानो गोनां जादों सोरबा अमा फायखारि दाउ फायखारि खालामना जानो गोनां जादों दिनै जोङो गोदाव सोराव जानानै दङ बेखौ जोंनि लिडारफ्राबो नायाखै आरो इउपिपिएल गभर्नमेन्टआबो 5 बोसोराव जोंनो जेबो सुबिदा होबोआखै बिनि थाखाय जों दिनै बिपिएफ सरकारखौ मदद होनो होनना ओंखारदों दिनै बे जोङो दतमा समस्थियाव रबिराम सारखौ जों जैखिया गोबां भटआव देरहाहोनो होननानै जों गोबां एक्स एनडिपिआ दिनै 45 बा 40 जन जों जयनिं जादों बेखौ जों गोसो मोदोम होनानै जों मदद खालामगोन रबिराम सारखौ आरो जोङो गोबां भटआव देरहाहोनानै जों बिथांखौ जाहाथे मिनिस्टाराव लाबोनो हायो बिथाङा जों दा गोबां मावनो हायो बिनि थाखाय जों नाजागोन आरो जों दिनै गोसो मोदोम होनानै जों जयनिं जादों जों बिपिएफखौ मदद होनानै फैदों जों दिनै जों इउपिपिएलखौ दिनैनिफ्राय एंगारबोबाय आरो जों बिपिएफ राजखान्थि हान्जायाव जयेन जाबाय आरो जोंनि नांगौ जिनिसखौ जों गोबां जों बिपिएफजों थाफानानै जों माखासे जोंनि खामानिखौ मावनो ओंखारदों जों मावलांगोन बिथांमोनजों आरो जोंनि गांनाय उखैनायखौ जों बिथांमोननिफ्राय जों बिख'ना लागोन आरो जोंनि नांगौ जिनिसफोरखौ जों हास्थायनानै जों बिथांमोनाव बिगोन।